खुलुमका तिप्रा हास्तेनि जत ताकक बुकुक समनो तिनी आहाय नाहाय तावाइसा फेसबुक लाइव फाइमानि ककबुमा अंखा बसकां 23 तारिख अक्टोबर सिनि हास्तेवो सिविल सोसाइटिनि बुखाक्ते काइसा 24 घन्टानि बन कबक जाखा अ बन रुगै गोबांमा बररक सोंखा तामो तामो दिमान नतयै अ बन कबक जाखा गोबांमा बर कमेन्ट खायखा तिनी आं जे फेसबुक लाइव फाइनाय नै जे फेसबुक आं जे सैरिमानि सोंखा 24 घन्टा बन खलाइले ताम मुंसेनाय गोबांमा बरक न सोंखा बन खलायै जों चिनि मानथायरंनो माला माननो नै अमतिरगबो गोबांमा न सोंखा ताबो ककबुमांखा जों जे दाबिनो तयै फाइनाय 23 तारिख अक्टोबर चबा खलायनानै गोबांमा बरकनो जोंनो साका बा कमेन्ट लगबो सैखा इलिगेल माइग्रेन्ट तयै चबा मुथाक जाक्ति दें थांखा तांगे इलिगेल माइग्रेन्ट तयै ताबुक चबा खलायजाया अमतै गोबांमा बरकनो कमेन्ट बो सोंखा ताबो ककंखा चबा खलायना फना काइसा जरा नांगो वातिनि मल जरावो चबा खायना फानो गोबांमा जोंजाल आसायो वातिरक वाखाय लुकरक फायनानि थांफाय खायनानि कस्तंगो आ जरा ताई चिनि हुकबार हिनि तंगो खेतरको थांगै माइरक बरनान नांगो हुग्रको माइराना नांगो का अमरंनो बो वानसुगै जों चबाव मा नखर जों साइड कैसा वानसुमा बाय उंगिया जत फासिं नाहारिनो जों कगमा सावो चबा मा खलायो 23 तारिख अक्टोबर सिविल सोसाइटी नि बखाक्तै जों जे बन नुमानि कगबुमा अंखा अमो राजनैतिक बदलतै खायै जों जुदि आन्दोलन खायया काय गोबांमा बरक सावो राजनैतिक बदलबाय सबा खायतै कोन मुंसांलिया ताई कैसा ककबुमांखा राजनैतिक नि फातारबो गोबांमा चिनि दफा हाना हामजांनाय चिनि लुकुरक दंगो बरकनोबो जों खबनान नांगौ बरकबो तिप्रासा बरकबो हाना हामजांनाय बरकनोबो तै दुलानि नांगौ बरकबो चबा नखना मुसुम जागौ आबुनि बागैनो जों सिविल सोसाइटी न तयैबो जों उराम उराम चबा मा नखर थानाय 7 तारिख जुलाई 2025 आगरतलावो जों इलिगेल माइग्रेन्ट तयै काइसा कतरमा रैली खलायखा बांलादेशी पोस्ट बैक बांलादेशी गो बैक हिनै आनी साइमामा मते अमनो कतरमा आगरतला शहर पयला बांलादेशी गो बैक बांलादेशी पोस्ट बैक हिनै रैली कतरमा खलायमानि सिविल सोसाइटी नि बखाक्तै 23 तारिख अक्टोबर जे मानथायरनो तयै जों चबा नखरनानि थांतंगो अमरकनि बिसिंगो तंगो पुइले 1 नम्बरनो इलिगेल माइग्रेन्ट रंनो नायतुगु तिख्लायनानि जारा बांलादेशनि फायनाय चिनि हाव सेगै तंफायनाय चिनि मानथायनो सेगै तंफायनाय बरकनो नायतुग तिख्लायनानि गोबांमा बरकनि क्वेश्चन जे 2024 ने 31 डिसेम्बर जरासे केंद्र सरकार साखलाय रिखा बांलादेशनि जे बरक फायनाय बरक चिनि हाव तंमाननाय नागरिक तंमाननाय होननाय अब नोटिफिकेशन आनि मकलो बकलायखा चिनि हास्तेनि जत्त रोंकरों ताई लुकुरंनि मकलो बकलायखा ककंखा मसे तिनी सीएन कार्यकरिमानि यागुलो तिनी से खर बसक इलिगेल माइग्रेन्ट जारा त्रिपुरा हापैनाय बा भारतवर्ष हापैनाय खर बसकले ऑनलाइन ते एप्लाई खलायखा विधानसभा क्वेश्चन निजाखा आं निजे क्वेश्चन दिखा ताई चिनि कांग्रेसनि अजामा सुदीप्राय बर्मन ब क्वेश्चन निखा चिनि जॉइंटली क्वेश्चन रिमानि यागुलो त्रिपुरानि चीफ मिनिस्टर ब्रह्मगनां मानिक साहा जी बसाका ताबसक जरा सीए त्रिपुरा लागुंगमानि परेवो खरक चापानो
एप्लाई खाया कोई कई ताबुक जे त्रिपुरा वो 2024 ने 31 डिसेम्बर पर्यंत जे मनो जे फलक जांग माने 2014 ने 31 डिसेम्बर ने होते 2024 ने ताई 10 बছর जे फलक जांग माने जागुलोबो मो ताबुक ऑफ फेसबुक लाइव खाई तंग जरा खरक चापानो केबो सिटीजनशिप माननानि बागै ऑनलाइन टिखाय सेनि रायदातै एप्लाई खायनाय करिखौ ताबुक कखंखा चिनि हास्तेनि सरकार स्पेशली होम डिपार्टमेंट जे तै तंगनाय केंद्रनि निर्देशना रिमानि यागुलोबो तालसानि जरा खाय रिमानि यागुलोबो एवं तालसानि परेबो ताबसक जरा तांगै याप्रि करा ग्रमजागिया गोबांमा बरक नि प्रश्न बुनि हाव दिल्ली वो गुजरात महाराष्ट्र दिल्ली वो आसाम कराक याप्रि रमजागै तंगु त्रिपुरा खाय तांगै याप्रि रमजागिया नरक भाषा आनबो असंमुं के कगंखा ताकुरक बुकुरक चिनी जे नाहारमु इलीगल माइग्रेंट नतयै चिनी जे चबा अ चबा जों मथागिरियाखौ ताबु कगंखा अ जे इलीगल माइग्रेंट नतै चिनी हावा हाब तंफाय माने अब ताबु बरक इलीगल कारण बरक अर खगै तंफाय माने सीए रायदातै जुदि बर एप्लाई खायनानै थांखांखाय प्रथमनो नरक आ सीए नि जे फर्म फिलअप खायनानै नरक ऑनलाइन टिके एप्लाई खायनायदि फर्म न कायसे 1 by 1 नरक नायथाने कायसा जागा ऑप्शन तंगो आ जागा बांग्लादेश नि कोनो डॉक्यूमेंट्स ब साबमिट मा खायनाय आरो भोटार तालिकाओ आइनि कोनो भोटार आईडी कार्ड तंखाखाय पासपोर्ट तंखांखाय अथवा आरो कारेन्ट बिल लिमाने तंखाय अथवा बिन खेतनि कावला तंखाखाय आरो ब साबमिट मा खालायो आबुनि बागै गोबांमा चिनि त्रिपुरा हाव बांग्लादेशनि बररक हाबै तंफायमानि बर एप्लाई खायरागिया एप्लाई खायमानि लगे लगेनो बरक जत्तनो बरक एप्लाई खायमानि लगे लगेनो बरक जत्तनो बांग्लादेशी हिसाबै शिकार खायमा नामा निकलायो हेकैनो बरक बांग्लादेशी शिकार खायमानि लगे लगेनो बरनो डिटेंशन कैंप मातलांनाय गवर्नमेंट कारण इलीगल माइग्रेंट हिनको सिमानि यागुलो बरक उनकोबो कोनो फातारो तंगै माया गवर्नमेंट बरंनो लगे लगेनो डिटेंशन कैंप मातलांगो काय आबुनि बागैनो जे ताबुक त्रिपुरा हावा गोबांमा लाख लाख जे बांग्लादेशनि बररो हुइजागै तंफायनाय अरो जे फेक डॉक्यूमेंट सबमिट खालायै जे भोटार आईडी कार्ड रेशन कार्ड तारपरे खायनिनि आधार कार्ड अमर जे तिखाय तंमानि मोर बेबाक न बरक अब इलीगली बाबे तिखायखा बंग अब फेक डॉक्यूमेंट आबुनि बागैनो बर किरुइ तंगो जे अर सिएतै सिटीजनशिप नाहानानि किन्तु चिनि कखंखा ब 2024 ने 31 डिसेम्बर फनंथन नों बिनि कागज पत्र वेरिफिकेशन खायदि ब जुदि भारतनि नागरिक माननानै मुसुंगै तंखा गेकाय ब एप्लाई खायतो किन्तु एप्लाई बो खाया आरो हुइजागै तंनाय चिनि मानथैबो सेगै तंनाय चिनि हाबो सेगै तंनाय अमुमुइ माया मो भारत बर्षबो मते आइन चालुं माया किन्तु कखंखा त्रिपुरा राज्यबो भारत बर्षनि आइन ताबो गेकाय आबुनि बागैनो आं सानानै नायो जे त्रिपुरा राज्यआव जे हाजार हाजार लाख लाख जे बांग्लादेशी बर्डर ताबो इलीगली जे हाबै तंमानि अमो दातिनो बरंनो नायथुक तिख्लायना नथन अथवा जे बांग्लादेशनि बररक ताबुसिन हावत तंगो बरक रायदातैखाय सेनि रायदातैखाय सिटीजनशिपनि बागै बरक एप्लाई खायना नथन एप्लाई खायरंनो बरनो दातिनो रमना नथन अ दाबिनो तैनो 23 तारिख अक्टोबर जों बन्दा गखा गवर्नमेन्टनो प्रेसारिनानि बागै गवर्नमेन्टनो जों मकल कायनानि बागै चिनि अ बन जों कल खायका कारण सरकार सिरिं सिरिंखाय तंखाखाय बंनि खुनजुआ कलाय बरन खुनजुआ हाबिया बंनि मकल कलाया आबुनि बागैनो 23 तारिख चिनि 10 चिनि जे दाबिनि पुइलांखा जे केंद्र सरकार जे दिग निर्देशना रिमानि त्रिपुराव जे बेनि बागै बरक हाबबाय माने बरनो नायथुक तिख्लायना बागै जों साका चिनि ता कैसा सेकेंड डिमांड निकाय प्रत्येकटा डिस्ट्रिक्ट बा जेलाव कैसा काय डिटेंशन कैंप चालू खालायनानै
tamni bagay hingkai oro okok kisa angno rongno khursai sawana jeng illegal migrant ni choba khalai tongmani mo sudu jeng simi civil society simia chini bubagara kabang ma jorawano illegal migrant no tei kok saka illegal migrant no Tripura haste ni rohana ni kok saka tabu titi edisiwo Tripura mothabai khajak government choli huitong onek koglam onek salaimani ulowo titi edisi government thanai 20 तारिख सेप्टेम्बर 2025 साल मारिवो kaisa notification jari khlaika o notification jari tui जों buskangni salo titi edisi elakao jara tongnai illegally beaini babe jara habui tongphainai borongno naituk tikhlaina bagai जों notice jari khainai datino সম্ভবত जों November talni simi o notice rinani yapri karak romnai फाइनाय 27 तारिखो बुबाग्रा नि तैफांबाय चिनि कायसा टिटि एडिसि नि एलाकानि जे कमिटि खाजाखा इलिगेल माइग्रेंट इशुनो तयै अबनि कायसा मीटिंग नि परे वनो जों याप्रि रमनाय चिनि टिटि एडिसि गभर्नमेंट जे बांग्लादेश नि बररक चिनि एडिसि एलाका बबो जागा हाबुइ तंफाइका बरंनो ना नाय बुता लिस्ट नातु नाय कामिओ थांगै प्रशासन नि बखाक्तै बरंनो नोटिस रिजांनाय का नोटिस जारी खालायजाखाय कम नोटिस अमंखाय को नोटिस जारी खालायजाखा और नोटिस गोबां मानसिनि प्रत्येकटा जुनाल लन कमिटि दंगो आ कमिटि रगो जों नोटिस सिमामेन परे साब जुनाल हियारिं मुंनाय नोटिस सिमानि परे बरनो जों डेट साइरिनाय मोसिक तारिखो निनि हियारिं मुंनाय हनै गाय ताबो ककंखा हियारिंगो तामो सोंजांनाय हनै गोबांमा बरबो सोंगु हियारिंगो तंनाय जे बनो जों साजांनाय जे निनि डकुमेन्ट जतन तुबि फाइबेदि ताई 1971 नि 25 मार्च नि आगे जारा त्रिपुराओ हापैना विशेष करा चिनि एडिसि एलाकाओ जारा हापैनाय बरंना डकुमेन्ट्स न मातनिनाय ओ डकुमेन्ट्स न जों आबो आमजगुइ नायजांनाय आबो चिनि हियारिं नि बिसिंतै जे बरंने 71 नागेनि बिनि बुफाने बुसुनि कोनो डकुमेन्ट फनगैमाया बिनि फाइल आलादा खायजांनाय एवं जारा फुनुक माननाय बिनि फाइल आलादा खालायजांनाय ओंखाय आबुनि बागैनो जे जों ओ जे आइडेंटिफाई उमानि परेखायनो जों आबुनो डीएम नि थाने रजानाय एसपी नि थाने रनाय चिनि एडिसि एलाकाओ इलिगेल माइग्रेंट हाबुइ तंफायमानि म जों फाउन खायमाका बरनो नायतुगुइ मानखाय हनै रजानाय ओंखाय बरनो नायतुगुइ मामान परेखाय जों याप्रि रमनो बागै जों खायजांनाय साजांनाय जोंनि अफिस नि गने टिटि एडिसि गभर्नमेंट बुखाते जों साजाय आबुनि बागैनो ओ जे इलिगेल माइग्रेंट नंनो तनिना बागैनो डिटेंशन कैम्प नांगौ जेता आसामो 9 जना एप्लाइ खायमानि बिसिंगो 3 जना सिटिजेनशिप मांखा किन्तु तै बाकी 6 जना जारा एप्लाइ खाने बरक माया बरक ताबुक डिटेंशन कैम्प तंगो अब आसामनि चीफ मिनिस्टर बो साका अकंना आगिबो आं साका एंका आबुनि बागैनो जों जिनि सेकेंड दाबिंखा जे प्रत्येकटा डिस्ट्रिक्टो प्रत्येकटा जिल्ला वो कायसाका डिटेंशन कैम्प खालायनानै 3 नम्बर चिनि दाबिंखाय स्पेशल टास्क फोर्स गठन खालायनानै ताबुक आरो वेस्ट डिस्ट्रिक्टो स्पेशल टास्क फोर्स गठन खालायजाखा तामनि बागै इलिगेल माइग्रेंट नंगौ किन्तु जों आरो नुखा जे आरो सुदु डिफरेंट पुलिस न सिमसे आरो तुयै इनको नि स्पेशल टास्क फोर्स गठन खायजागो चिनि कक उनखा बीएसएफ इनका काय आबुनि बागैनो आं सानानै नायो जे ओ आसाम राइफल बीएसएफ नबो स्पेशल टास्क फोर्स अंतर्भुक्त खायनांगौ बरनबो दावै स्पेशल टास्क फोर्स गठन खायतांगौ अब बाय फान कराकनाय कारण त्रिपुरानि पुलिस तारो ताबुक जारा तंनाय बर अनेके न बांग्लादेशनि फाइ और खगै फेक डकुमेन्ट तिख्लाय चाकरि ना हानायबो तंगै मानो काय आबुनि बागैनो जों नायो जे गाहाम काय नायतुगै तिख्लायनाय गेकाय बीएसएफ तै आसाम राइफल जवान नांनाय अफिसार नांनाय ओ स्पेशल टास्क फोर्स अबनो चिनि दाबि तंगो ओ दाबिनो तैनो जों बुसकांनि 23 तारिखो चिनि बन कबखा तै कायसांखा बेनि विदेशी अनुप्रवेश ताबुक जे हाबतंमानि अमनो मोथांनानि बागै जों इनार लाइन पारमिट नि दाबि खालायका ओ इनार लाइन पारमिट उनखा 1993 सन
एटीटेब ललित बर्मा ग्रुप बाय स्टेट गवर्नमेंट जे चुक्तिंखा आरो इनार लाइन पार्मिट कक सैजाक दङ स्राय स्राय खालायो राज्य सरकार केंद्र सरकार आबुनि प्रस्ताव रहकाय नै त्रिपुरानि विधानसभायाव आं क्वेश्चन नि माने अब दिसे लावंखा सोंनानै कोनो सुजुग मालिया आइपानो जों आबनो ओ जे चुक्तिनि अनुसारे जों दाबि तिसाका केंद्र सरकारनो बां चिठी सैखा होम मिनिस्टारनो चिठी सैखा जे त्रिपुरा इनार लाइन पार्मिट चालू खायनानै उनथु हिनै एकाय चिनि दाबिवो ओ इनार लाइन पार्मिट त्रिपुरावो बांलादेशनि बरक हापायमानो मोथागनानि बागै चालू खायनानि बागै जों दाबि तिसाका इनार लाइन पार्मिट चालू खायके तामो चिनि लापुंनाय अब शुद्ध त्रिपुरासानि नंगानो आबुनि कगया हामारि फायना आबुनि कगया गवर्नमेंटनि टैक्स बो माननाय जे कोनो बरक फायका हिंकाकाय बो जागा फायनाय बो जागा तंनाय आबो कायसा बो रेजिस्टार मा खायनाय एवं जे जागा तंग बो कत दिन तंनाय आबो रेजिस्टार खामा खायनाय नखर थांगाकाय बतावायसा ओकनो सावैमा थांनाय अफिसर बो जानगैमा थांनाय जे लामातै फायो आ लामातै थांगाकाय बो जानगैमा थांनाय ता हिंकाकाय अब दिल्ली न कायसा त्रिपुरा बसे बरक हापका बसे नखरका आबुनि कायसा हिसाब उंगै दङ हिंकाकाय आबुनि बागैनो त्रिपुरावो इनार लाइन पार्मिट किसुदिन आगे आं मणिपुराव बुबागारा बाय थांका थांमानि यागोल जोंथ इलेक्टेड मेम्बार एमएलए नि बागै सिनि इनार लाइन पार्मिट नांया किन्तु जारा गवर्नमेंट नि कोनो सार्भिस खाया बा इलेक्टेड मेम्बर या बनका इलेक्ट बरक हिंकाकाय इनार लाइन पार्मिट नांगौ गे बरक पार्मिट नानो थाखाय 20 टाका रां जमा मारियो जमा रिखाका अब गवर्नमेंट नि रेभिनिउ ओ थांपायो एवं बो जागा तंगैनाय साल बोसोर तंगैनाय बो तामनि बागै फायका अब रेकर्ड तंग थांगौ गे आबुनि बागैनो सिनि डिमान्ड हिंकाकाय जे त्रिपुरावो इनार लाइन पार्मिट दाति दाति चालू खायनानि बागै ओ दाबिवो जों नारक जाखा ता कायसा कखंखाय जे नरक जतन साइमानो जे त्रिपुरा मथाबाय जे सेंट्रल गवर्नमेंट स्टेट गवर्नमेंट त्रिपाक्षिक कायसा चुक्ति माने आरो लैंड राइट्स नि कक साजाक दङ पलिटिकल राइट्स नि कक साजाक दङ चिनि कल्चरल डेभलपमेंट नि कक साजाक दङ चिनि लैंग्वेज डेभलपमेंट नि कक साजाक गोबां मा साइट दं गाय ताबुक जों ककंखा अचुक्ति खायमाने तिनिफ्राय 18 मास जों काय थांगा जों अनेक बार केंद्र सरकारनो थाङै जानखा लास्ट जों होम मिनिस्टार मालायका बुबाग्रा सहकाय बरक सावक तिनिया खाना जों खायनाय नाय दङ अमते खायनाय अरबा जों चीफ मिनिस्टार बाय मालायका अमनतयै गोबां मा इसुनतयै जों मालायका तिनिया खाना हेनि दङ कि आबुनि बागैनो जों ताबु जे नायो जे चबानि बिसिंतै जों कायसा प्रेसारिनानि बागै अमनो जों नायो जेतु गवर्नमेंट सेंट्रल गवर्नमेंट एवं स्टेट गवर्नमेंट कक रिखा जे जों नंनि अधिकार नंनि मानथायनो जों गसिना हाका अमनरनो रिनाय हनै का जों ताबु सानो जेनि मानथायनो रिदि हनै गोबां मा बरक सावो नंनि त्रिपाक्षी एकट्टा मुंखा बेंग कमायदा थांगा पगुइदा थांगा न अनेक बरक संगु जोंबो काफ्रायनो दङ बुबागारा चिरा खगन दङ मुक्ति किखलाय साइनो दङ सबार नखरि दंब्ले नुंनाब्ले नर हिंकाकाय ताबुक जारा चुक्ति खायनाय त्रिपुरा मथाबाय जारा चुक्ति खायनाय बरक सिरिना नायाब्ले का आबुनि बागैतो जों आंदोलन खायतों आबुनि बागैतो जों तिनि 23 तारिखो सिविल सोसाइटी नि बखाक्तैबो जों तिनि बन कल खायकाब्ले आंदोलननो नखर काब्ले हिंकाकाय बाक्सा बाक्सा बर हनो बिको नंनि त्रिपाक्षी एक चुक्ति माने बिको नंनि नो कम्प्रोमाइज र गोबां मा बरक गोबां मा दरने अंको खायो बुबागारने हेनो थकाय हेनो गोबां मा बरक अंको खायो का आं सानानै नायो जों किसिनि मानथायनो मानतै दे जों नाया उंटंबा जों सानै दंगो चिरा खगन दंगो बुबागारन लगी जों जत त्रिपुरा सारनो चिरा खग दंब्ले किसु बरकनि बादे के जोंले बर चिनि मानथायनो तारिदि ताबु कार्यकरि ताखायदि हिन दंखाबा जोंबो नाय दंब्ले रिदि चिन अधिकार न रिसरियां काय जों खाय ताम खायना आबुनि बागै त तिनि सबा आबुनि बागै त जों तिनि लामा नखरनो नां दंगो गा आनि ककंखा जों वानसुगुइ कक सानानै नांगौ मादा माने 18 मास जों चेष्टा खाय दंगो गवर्नमेंट नि उनको बाय जों अनेक अफिसार बाय जों मालायका होम मिनिस्टार मालायका चीफ मिनिस्टार मालायका चिनि त्रिपुरा सारंनि हामकारायनि बागै मानथायनि बागै चिनि सुक्तिनो कार्यकरि खालाय दिहनै तिनि खालाया तिनि सेंट्रल गवर्नमेंट नोटिफिकेशन 1 मास नि रिउइ इलिगेल माइग्रेंट ना तिखलाय से कार्यकरि खायजाया सब चिरा खकाबा
bo party chira khokka buba garano kare tipra motha kare civil society kare sabo chira khokka kebo to chira khokya buba garan chira khokka na bole gobangma tipra rajnitik dol tongo kebo khorang tisaka kebo khorang tisanai kare tangi tisaya karon jatiyo rajnitik dol tongnai je netaro boro khorang tisai meya tisanane bong odikar kare bong ni phan kare bor tipra sarani kok saragya tipra sarani manthani kok no saragya borok nijini manifesto bo je kok rimani aboni implement khaidi hne porjonto borok saragya jodi borok sarak kakai 125 amendment bill pass khalaiye tripura wo titi edisio borok khomata rimang khamu maya borok kok saragya tini borok 125 amendment bill pass khaye edisin jago khomata ren je kok samani tini 7 bosor lai thangka tini 8 bosor kaitong tangi tini chok tin tang kaisa kok saragya jeng bisi election khalainani bage 2016 ni pore bisi election nungya high court case thaika high court order ikha supreme court last bubagara thangka supreme court jeng case ma khaika bisi election ni bage ekta elected body tipra rajyo edise lakawo koroi jeng sanka khaidi nini general elakawo panchayat nirbachan ngo municipality council election ngo Bidhan Sabha ni vacancy to election ngo kintu titi edisio kai nini bisi election ngya duita vacancy council ni aro election ngya khlai jagya kun elected body kri tangai khlai jagya okok se singna nango okok se sing sanani nango tangai khairai gya borok tamni bagai tiprasani hamkrai judi nang nai tong khakai tiprasana judi hamjagai tong khangya kai ya je bisi election khalai di nei 125 amendment bill pass khalaiye ingo tiprasana jago khomata rini sarigya gabangma borok sabo bubagaran tentayo tini nukhana noro borok ni chehara no borok saragla kono dino sarigya borok tiprasana tuyei tomsa sikire ungai tiprasarang no tamsana nono muti dabi riwane khateng riwane u agi sipem ni hai nono pun riwane wag riwane omo simi sai tiprasana bande woi tiprasarang no thokaye tiprasana hasek nani tiprasana odikar no chek nani omo simi se borok chaito goi tongo tiprasarang no tuyei thungai borno tomsa sikari islamai abo khaye chin tipra hano tini thui thopsa khiklaye choba khlaya woi hano segi nakha chini man thena segi nakha chini political rights chini administration rights beba no segi na becha wansugui na dik takok bukuro jeng boja gawo tong tabu kai ota kaisa chini ngongkha dabingkha je 6 number chini dabingkha kok borok basana roman script bai chalu khaina ni abono gusona khai dine tangai odabi tinin simi amoti sin সংবিধান অধিকার tangi singno rijagya tini miju basa jodi roman script bai suiman ongkai tini jodi khaisia jointer suiman ongkai tin nagarok jodi roman script bai suiman ongkai chini basa kai tangi suimaya onek borok sabo abo bharatni ongko ya script ya hne bharatni script ya kai tini ladago baike roman script bai ladakni basano sinan bagai rashtrapati notice jari khlaikya et schedule no badigrade et schedule orongana কিন্তু ত্রিপুরা গভর্নমেন্ট তো অরনি ক বরন সিনানি বাগাই রোমান স্ক্রিপ্ট বাই সুইতু হনে নোটিস জারি খাইদি মামলে ত্রিপুরা গভর্নমেন্ট টাঙ্গি খাইয়া অম সিপিএম যে রকম কংগ্রেস এরকম ভাবুক নেই যে সরকার তো নাই বড় সেম ন চিনি ত্রিপুরাসানে কোন মানথায় বড় রিনানি মুসুমিয়া চিনি সংবিধান অধিকার বড় নিচান বড় খাকলা বিয়গজাগো বড় খাকলা বড় ইয়গজাগো chini borok lekha kerungton abo borok naya othoso borok sao sobka bikas hine bor sobka bikas ingkai tangai tini roman script tini tangai tiprasarang kok borok sinan khetro nang notification jari khai saklai meya aboni bagina ang sanai je roman script no state government datino notification khlaiye chini kok borok no sinani bagai chini odikar no rina ningthon abono tuye chini choba obosum khlai tong ebong khlai thanai tai kaisa kokungkha chini tipra sarongni st certificate na woi
गोबां मा borok tabuk চাকরি খালাই dong কয়েকটা যেটা আনথানি তথ্য মামলাতেই आं चिठिबो सैका आबोनो प्रतिबादबो खालायका किन्तु 300 पॉइंट कोनो एक्शन नाहार जायगा एसटी फेक एसटी सर्टिफिकेट बाय प्रमोशन मानि दंगो फरेस्ट डिपार्टमेंट खरकसा प्रमोशन मानमानि आबोनो बिरुद्धे सिटिसिका 300 पॉइंट कोनो एक्शन नाहार जायगा ताम सानाय दाखुग्र किछु एक्शन खालाय जायगा जत किसुनो जों कासो जागै दं जत किसुनो जों सेफले जागै दं जोंनि मानथायनो बुसेगै जाय दंफानो खरांथि सापानो आबनो कोनो कार्यकरी खालायमाया कारण जों तिनि मेजरिटी दं माइनरिटी थांका जोंनि थानि तिनि पलिटिकल पावर करै एडमिनिस्ट्रेशन पावर करिखा आबोनि बागै जोंनि कगनो केबो खानानै नाया आबोनि बागैनो जों सभा शुद्ध जों इनकलाब जिन्दाबाद बा लामाव सिमिया दिनै जों हरतालाव मा फायजा गोबां मा बरक साव 24 घन्टा ताम खायनानि 100 घन्टा रेडी जेम दाबि माया सारिदि ताखौ सभा आमतिखाय उन्या जों मानसुंना नांनाय तेरेक तेरेखाय चिनि सभानि हमसां जों सोंग्रि न दंगो जों बोथारिया जरा जरावो चिनि जोंजार चिनि बर रंनि जोंजार न नाहारैबो जों सभाव किसासा लेना वइमा दं तामने गाय चिनि लोकरकबो तो बिग्रा मानसि हुगो थानो नांगौ खेतो माइ बनो नांगौ वातै पामतै आबरनो वानसुगिनो जों उराम उराम किसाबो थागै मा दं के आबोनि बागैनो जों सभाव चिनि दबाहनि तिप्रासानि मानथानि सभाव जों कुनु दिनो लेना याखौ जों जातिनो हमसांनो तयै सिंरि तनिखौ आबो किसा उराम उराम किसा चालै थांलायो किन्तु हमसांले सिंगिनो तंखौ आबोनि बागैनो फाइने 23 तारिख अक्टोबर चिनि 24 घंटा निजे बनो सारा तिरप्रावो जत्तनो आं कबगनाय जे फाइदि जे चिनि अबन्न जों जत्तनो राजनैतिक न जों पगलायै जों राजनैतिक बैनो थकक जागै जों जत्तनो कमर थांका जों राजनैतिक बेनार फायावै जों सिभिल सोसाइटिनि माध्यमे खोथालायै थानसा उंलायै चिनि मानथायनि बागै जों नखलायानो एबं बोसकांनि साल तेबो जों कतमा सभाव जों नखनाय गायचिनि जे 7 नम्बर दाबि जे एसटी एससी रंनि जे फेक जे चाकरी नाहारि तंमानि डकुमेन्ट्स बाय अबनो तातारि बातिल खायना नंथन अ दाबिबो जों नारखा ताय कायसा ककंखा जों अलो गोबां मा चिनि सिभिल सोसाइटिनि बरक बाय जों कक सालायका गोबां मा बरक जों मालायका जे चिनि थानाय 2024 नि सेप्टेम्बरनि 4 तारिखआव दिल्लीआव चिनि सिलाइबाय सभा खालायनाय एनएलएफटी एवं एटीटीएफ बाय जे त्रिपाक्षिक चुक्तिमानि आरो लैंड राइट्सनि कक दंग पलिटिकल राइट्सनि कक सुजाक दंग ओंखाय अ चुक्तिबो तिनि इमप्लिमेन्ट खायजायगा उंटंखा ओ चिनि त्रिपुरा मथाबाय त्रिपाक्षिक जे एकर्ड दंमानि अमति हायखान एकर्ड दं जायगा ओंखाय ओ ताखुक संरबो जारा सिलाइ याखरै सभानि नखरि फायनाय सिलाइनि सभानि नखरि फायनाय अ ताखुक संबो सभा नखनानि मुसुंगो बरबो इमप्लिमेन्ट बुंनि मानथायनो